Hello लोगोफोर, welcome to my channel Boro Mixer. दिनै आं नोंथांमोनजों YouTube नि खायसे इम्पोर्टेन्ट खोथाखौ सावरायनो लादों। खोथाया जाहैबाय आं गिबियावनो खावलायखायो जायफोर YouTube नि सोमोन्दै मिथियो, YouTube आव माबायदि भिडिअ होयो, माबायदि चेनेल खुलियो, बेनि सोमोन्दै मिथिखायोब्ला दिनैनि बे भिडिअखौ नायाब्लाबो जागोन। आं दिनैनि बे भिडिअखौ बेसोर सुबुंनि थाखायसो बानायदों जायफोर सुबुंफोरा YouTube नि सोमोन्दै मिथिया बा YouTube आव माबायदि चेनेल खुलियो, चेनेल खुलिनानै माबायदि भिडिअ होयो बा भिडिअ होनानै माबायदि भिउस लाबोयो बेनि सोमोन्दै मिथिया। आं बिसोरनि थाखायसो बे भिडिअखौ बानायदों। थ' दिनै आं बे भिडिअखौ मबाइलाव रेकर्ड खालामनानै मबाइलनि स्क्रिनाव रेकर्ड खालामनानै आङो दिन्थिगोन। दा नायदों चेनेलखौ माबोरै खुलियो आरो चेनेलाव माबोरै भिडिअखौ आपल'ड खालामो। दाना बे मबाइलनि स्क्रिननि गेजेरजों नोंथांमोननो दिन्थिनोसै। जोंनो चेनेल खुलिनो थाखाय गिबियावनो गंसे एन्ड्रइड मबाइल नांगोन। बेनि उनाव जोंनो जिमेल एकाउन्ट नांगोन। जोंनो जेनेरेलि जि इउटुब नायनो थाखायनोथ' जोंनो जिमेल एकाउन्टखौ नांखाथारो। थिग बेबायदिनो जोंनो चेनेल खुलिनो थाखाय मोनसे जिमेल एकाउन्टखौ नांगोन। जों फार्स्टआवनो इउटुब एपआव थांनांगोन। थांनायनि उनाव बेबायदि इन्टारफेस फैगोन, जिखिजाया इन्टारफेस फैगोन मोनसे। बेनि उनाव जोङो बे आगदानि गोजौ खनायाव मानसिनि बायदि बे महरनि दङ, खायमा कालारनि, बेवहाय जों क्लिक खालामनांगोन। खालामनायनि उनाव बेबायदि माय चेनेल होननाय मोनसे फैगोन। बे माय चेनेलाव क्लिक खालामनांगोन। बेबायदि इन्टारफेस फैगोन, खिन्थु नोंथांमोननियाव बेबायदि इन्टारफेस फैनाय नङा, मानोना आंहा अलरेडि चेनेला खुलिखानाय दङ। बेनिखायनो बेबायदि इन्टारफेसा डाइरेक्ट ओंखारबोखादों। खिन्थु नोंथांमोननि बेनि मोनसे सिगाङाव क्रिएट चेनेल होननाय मोनसे सेन्टेन्स लिरनाय फैगोन। बे क्रिएट चेनेलाव क्लिक खालामना होयोब्लानो बेबायदि इन्टारफेसा नुजाथिफैगोन। जों बेखौ खालामनायनि उनाव जोङो गावनि बे चेनेलखौ जों भेरिफाइड खालामनांगोन। जों भेरिफाइड खालामखांनायनि उनाव जों भिडिअखौ आपल'ड खालामनो हायो। जों गिबियावनो जों क्रम ब्राउजाराव थानांगोन। जों क्रम ब्राउजारखौ इउज खालामनांगोन। जों बेवहायसो जों भेरिफाइडखौ खालामनो हायो। जों क्रम ब्राउजाराव जोङो गिबियावनो youtube.com होनना जोङो सार्च खालामनांगोन। आं सार्च खालामबाय। खालामनाय लोगो लोगो बेबादि मोनसे इन्टारफेस फैगोन। फैनायनि उनाव बे आगदाथिंनि बे गोजौनि खनायाव बे आंनि जे चेनेलनि जि सिम्बल बेवहाय नुजादों डिपिआ। नोंथांमोननियावबो नुजागोन, चेनेला नुजागोन नोंथांमोननियावबो। डिपि गैयाबाबो नोंथांमोननि डिपि गैयिनि जि सिम्बल बेयो नुजागोन। बेयाव नोंथांमोना क्लिक खालामनांगोन। डाबल क्लिक खालामबा नुजाबाय। नुजानायनि उनाव बेयाव फैगोन क्रिएटर स्टुडिअ'। बे क्रिएटर स्टुडिअ'नि खाथियाव बे सेटिंसनि सिम्बल दङ, बेवहाय क्लिक खालामनांगोन। खालामबाय। खालामनायनि उनाव बेबायदि इन्टारफेस फैगोन। फैनायनि उनाव नै मोनसे दङ बेवहाय इउर एकाउन्ट। बे इउर एकाउन्टनि गाहायाव दङ फिउ एडिशनेल फिचार्स। बेयाव क्लिक खालामनांगोन। क्लिक खालामनायनि उनाव बेबायदि मोनसे इन्टारफेस फैगोन। बेवहायनो जों साथाराव मोनगोन नों पार्टनार भेरिफाइड होननाय। नोंथांमोननि चेनेला जुदि भेरिफाइड खालामनाय गैयाब्ला पार्टनार भेरिफाइ होननाय थागोन। भेरिफाइआव नोंथांमोना क्लिक खालामनांगोन। खालामनायनि उनाव नोंथांमोननियाव मबाइल नाम्बार फैगोन। मबाइल नाम्बाराव OTP हरगोन आरो बेबायदिनो नोंथांमोननि चेनेला भेरिफाइड जागोन। स' निस्सय नोंथांमोना बेखिनिखौ बुजिबाय। दायो जोंनिया 50% जे खामानि दङ बे खामानिया जाबायना, आरो दायो 50% खामानि दङ। बे 50% खामानियाव जों गिबियावनो जों भिडिअखौ आपल'ड खालामग्रोनांगोन। दाना फैदो नायलायदोनि माबायदि भिडिअखौ आपल'ड खालामो। नोंथाङा दायो भिडिअ होनो थाखाय गिबियावनो इउटुब एपखौ अपेन खालामनांगोन। बे इउटुब एपखौ अपेन खालामबाय। खालामनायनि उनाव बेबायदि इन्टारफेस फैगोन। बेनि उनाव आं दहाय खिन्थानाया गोजौथारनि जि खनानि जि प्रफाइलनि जि एखे लाइनाव गोजौथारावनो सिगांनि जि सिम्बल, बे सिम्बलाव क्लिक खालामनांगोन। खालामनायनि उनाव बेबायदिनो फैगोन नोंथांनि जि भिडिअनि जि गेलारि, बे गेलारिफोरा बेवहाय नुजाथिफैगोन। आरो नोंथाङा माबे भिडिअखौ आपल'ड खालामनो बेखौ नोंथाङा सिलेक्ट खालामबानो जाबाय। आं साप'ज गिबिनिखौ सिलेक्ट खालामबाय। खालामनाय लोगो लोगो बेबायदि इन्टारफेस फैगोन। बेनि उनाव बे भिडिअनि टाइटेलखौ लिरनो होगोन। आं लिरबाय माबोरै इउटुब चेनेल खुलिगोन। बेबायदि मोनसे टाइटेल लिरबाय। आरो बेनि उनाव बे डिसक्रिपसनाव नोंनि बे भिडिअनि सोमोन्दै, भिडिअ मानि सोमोन्दै, बेनि सोमोन्दै एसे गोलावै लिरना होबानो जाबाय। आरो नोंथांनि जि
खायसे इम्पर्टेन्ट खोथाफोरखौबो बहाय लिरनो हायो आं लिरथ'ला आरो बहाय दङ पाब्लिक खालामनाय लोगो लोगो पाब्लिक खालामनाय लोगो मानसिफोरा नोंथांनि जि भिडिअ आपल'ड खालामनाय नुगोन भिडिअखौ नुगोन आरो बेबायदिनो आनलिस्टेड खालामनो हायो प्राइभेट खालामनो हायो बिदि अपसना फैयो बेनि उनाव बे खनायाव थानाय बे खायमा कालारनि जि खनानि आगदानि जि खनायाव खायमा कालारनि दङ बेखौ क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नोंथांनि जि भिडिअ बे भिडिअ आपल'ड जागोन दायो भिडिअखौबो आपल'ड खालामबाय आरो खालामनायनि उनाव जोंहा मोनसे प्रब्लेमा मा फैयो जोंनि बे भिडिअसफोरा भिउस फैनो नागिरा स' बे भिउसखौ माबोरै मोनगोन बे भिउसखौ आंनि बादिब्ला मोननै सिस्टेमाव मोननो हायो गिबियाव सार्च खालामनानै मोननो हायो आरो सेकेन्डलि बेखौ सोरनिबा बे भिडिअनि गाहायाव नुजाहैयोब्ला नोंनि भिडिअखौ नायनो हायो जा भिउस फैनो हायो बेबायदिखौ माबोरै खालामदो सोरनिबा भिडिअनि गाहायाव थाहैनायखौ नोंथाङा माबोरै खालामो बेनि थाखाय नोंथाङा खालामनांगोन टेक्स्ट स' टेक्स्टखौ नोंथाङा खालामथारनांगोन मानोना मोनसे भिडिअ आपल'ड होयोब्ला टेक्स्टआ जोबोद इम्पर्टेन्ट जेब्ला नोंथाङा टेग खालामगोन टेग खालामनाय लोगो लोगो गुबुननि बे भिडिअनि सिङाव नोंथांनि बे भिडिअआ शो जागोन स' बेखौ टेगखौ माबोरै खालामगोन दानिया आं नोंथांनो आंनि बे मबाइलनि स्क्रिननि गेजेरजों दिन्थिनोसै फैदो दानि भिडिअखौ नायदोलायनि बेनि थाखाय नोंथाङा गिबियावनो प्ले स्ट'राव थांनांगोन प्ले स्ट'राव थांनानै नोंथाङा इउटुब स्टुडिअ होननानै लिरनानै सार्च खालामनांगोन इउटुब स्टुडिअ होननाय मोनसे एप दङ बेखौ नोंथांमोना डाउनल'ड खालामनांगोन आंनियाव फैबाय बे इउटुब स्टुडिअ दङ बे इउटुब स्टुडिअ फैनाय लोगो लोगो आंनिया बेवहाय अलरेडि डाउनल'ड खालामना दोनखादों अलरेडि आं इनस्टल खालामखादों नोंथांमोना खालामाखैब्ला बेखौ खालामदो खालामनायनि उनाव आं डाइरेक्टलि नोंथांमोननि एपखौ दिन्थिनोसै बे दङ गोजा कालारनि Y2 स्टुडिअ होननाय आं बेखौ क्लिक खालामबाय खालामनायनि उनाव बेबायदि मोनसे इन्टारफेस फैगोन फैनायनि उनाव नोंथाङा जि भिडिअ आपल'ड खालामदोंमोन बे भिडिअ नोंथाङा क्लिक खालामनांगोन साप'ज आं फार्स्टनि जि भिडिअ गिबिनि जि भिडिअ सानडे Q&Aखौ आं क्लिक खालामबाय खालामनायनि उनाव बेबायदि इन्टारफेस फैगोन बेनि उनाव बे गोजौथारनि जि पेन्सिल बायदि सिम्बल दंना बेखौ क्लिक खालामनांगोन खालामबाय खालामनायनि उनाव बेबायदि इन्टारफेस फैगोन बेनिफ्राय गाहायथाराव फैनानै बे टेक्स्ट दंना जों बे टेक्स्टआव जों लिरनांगोन टेक्स्टआ जाहैबाय जेब्ला आं बहाय लिरदों बर' मिक्सार बर' भिडिअ साप'ज नों माबेबा बर' भिडिअ नायबाय दंब्ला बे बर' भिडिअनि सिङाव नोंनि भिडिअआ नुजाहैनाय बायदि बे टेक्स्टखौ जों लिरनाय जायो साजेस्टेड हिसाबै जों बहाय नुजाहैयो बेनिखायनो जों बे टेक्स्टआ जोबोद इम्पर्टेन्ट बेनिखायनो आं लिरदों बहाय बर' मिक्सार आं गावनि चेनेलनि नामखौ लिरदों गावनि चेनेलनि नामखौ लिरनाय लोगो लोगो जेब्ला आं बर' मिक्सार चेनेलनि माबा मोनसे भिडिअ नायबाय दङब्ला बे बर' मिक्सार चेनेलनि जि भिडिअ बे भिडिअनि गुबुन मोनसे भिडिअआबो बे गाहायावनो नुजाथियो बेबायदिनो टेक्स्टखौ जों खालामनाय जायो स' नोंथांमोना लिरनांगोन बर' मिक्सार माबायदि लिरनो बर' मिक्सार दंना बुस्थु बर' मिक्सार उनाव कमा होदों बे कमानि उनाव एसे मोनसे स्पेस होनांगोन स्पेसनि उनावसो आरो गुबुन मोनसे जि टेक्स्ट बेखौ लिरनांगोन जेरै बर' भिडिअ उनाव मोनसे कमा होगोन कमानि उनाव स्पेस होगोन स्पेसनि उनाव बेबायदिनो लिरलांनानै जोङो टेक्स्टखौ खालामनो हायो बेनि उनाव गोजौआव दङ जोंहा थाम्बनेला जाहैबाय जोबोद इम्पर्टेन्ट थाम्बनेला मोजां जायोब्लासो नोंथांनि भिडिअखौ नायगोन बेनिखायनो आं बहाय लिरदों आंनिया बेयाव नोंथाङा नुनो मोन्दों थाम्बनेलखौ नोंनि सोंथि आंनि फिननाय बेबायदि जुदि थाम्बनेल होनो लुबैदोंब्ला नोंथाङाबो आरो थाम्बनेला मस्ट इम्पर्टेन्ट बेखौ होथारनांगोन बेनिखायनो नोंथाङा गिबियाव थाम्बनेलखौ होनो थाखाय एडिट थाम्बनेल लानांगोन एडिट थाम्बनेल बेनि उनाव सेन्स दङ बे सेन्सआव नोंथाङा क्लिक खालामनानै नोंथांनि जि फट' आपल'ड होनो गोनां बे फट'खौ नोंथाङा होबानो जाबाय निश्चय नोंथाङा माबायदि भिडिअ आपल'ड होयो एसेब्लाबो बुजिबाय आरो बेनि उनाव खामानि थायो जोंनिया मनेटाइजेसननि स' बे मनेटाइजेसना जेब्ला नोंनि भिडिअ मोजां भिउस फैगोन बा बुरजा भिउस फैगोन आरो 1000 साबस्क्राइबार्स कमप्लिट जागोन आरो 4000 वाट्स आवार्स कमप्लिट जागोन बेनि उनाव बे मनेटाइजेसननि खामानिया फैगोन नोंथांमोना जेब्ला बे जि 1000 साबस्क्राइबार्स आरो 4000 वाट्स आवार्स कमप्लिट जानायनि उनाव बे मनेटाइजेसनखौ एप्लाइ खालामबानो जाबाय स' बेबायदिनो जोंनि जि भिउस बा भिडिअ आपल'ड खालामनायनि जि सिस्टेम आं नोंथांमोननो खिन्थिबाय जियानो जायाथों मानो दिनैनि भिडिअखौ आङो बेनि थाखायनो बानायदों जे जोंनि बर'नि गेजेराव इउटुबारफोरा जोबोद खम आरो बे इउटुबारफोरा जोंनिया जे जौगानांगौ बेनि थाखायनो आं दिनै बे भिडिअखौ बानायदों जोंनि बर'फोरनि गेजेराव बर' इउटुबारफोरा जोबोद खम जाहाथे जों सोरबाफोर गोसो दङब्ला आंनि बे प्रसेसै भिडिअ आपल'ड खालामनो हागोन चेनेल खुलिनो हागोन आरो मोजां भिडिअ आपल'ड होनानै जों बयबो साक्सेस जायो जोंनि बर' इउटुबारफ्रा बयबो
जौगालाङो बेनि थाखायनो आं दिनै बे भिडिअखौ बानायदों आरो आं नोंथांमोननो मोनसे इम्पर्टेन्ट खोथाखौ बुंनो सानदों फैगौ बैसागोनि जि बावखुंग्रि हाजोआव जों मोनसे मिटआप खालामनो सानदों जाय बर' इउटुबारफोर दं गासिबो जों ज' जागोन आरो ज' जानानै जों बयबो बर'नि इउटुबनि सोमोन्दै सावरायगोन आरो इउटुबखौ माबायदि जौगानांगौ बा माबायदि भिडिअ आपलोड नांगौ खायसे जौगानायनि सोमोन्दै सावरायगोन अब्लासो जोंनि इउटुबा मोनसे स्टेन्डार्ड लेभेलाव थांगोन होननानै आं सानो बेनिखायनो जों बयबो गिदिर उन्दै इउटुबार बयबो ज' जानानै मोनसे बे मिटआपखौ जों खालामनांगोन बेखौनो खावलायनानै दिनै बे भिडिअखौ फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम आरो लोगोसे माबाफोर सोंनांगौ दंब्ला गाहायाव कमेन्ट खालामनानै बुं आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम गोजोन्थों जै बर' हारिनि